खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 1 फागुन दान 1434 एबा 14 फेब्रुआरि 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा मुखुबब्लाबो गोजोननाय मोनगोन। नोंनि पार्टनारजों माखासे बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ। राङारि बिथिङाव दावगानाया जाथावना। नखराव खुसि, गोजोन आरो धोरोमारि आबहावा थानो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिनि मोनसे सानस्लाबै खामानिनि थाखाय नोंथांनि सानथांखिफोरा हेंथा जानो हागौ। नोंथाङा लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। दिनै नोंथाङा फोथायखेबस'जों मोगा-मोगि जानो हागौ। बेनिखायनो बेनि बागै सांग्रां जा। सहायनो हानाय लाखि। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय मदद मोनगोन। खरसानि मोनसे जाथावना दं। नोंथाङा समाजारि हाबायाव बाहागो लानो हागौ। दिनै गुबुननि बाथ्रायाव आखाइ दाहो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा सान्नाय गासैबो खामानिफोरा आबुं जागोन। फालांगियाव रां थिसननाया नोंनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। हाबा जानाय सुबुंफोरनि थाखायबो बेयो मोनसे मोजां सान। खामानिनि थाखाय नोंथांनि गोहोआ गोजौआव थागोन। सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय नोंथांनि गासैबो लुबैनायफोरा आबुं जागोन। बेजों लोगोसे सावफाहामारि बादायलायनायनि थाखाय थियारि खालामनाय फरायसाफोरा थाबैनो गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोननो हागौ। नोंथांनि बेंक बेलेन्सआ उफ्रा आयनि फुंखाफोरनिफ्राय बांगोन। गोनांथि जायोब्ला नोंथाङा गावनि बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोननो हागौ। आनजाद आरो बादायलायनायफोराव जाफुंसारनायनि आसा दं। नोंथांनि बावसोमनाय आरो गावखौ फोथायनायनि थाखोआ गोजौ जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब। मिथुन राशि। गेलेमु आरो बायजोआरि हाबाफारिफोराव बाहागो लानाया नोंथांनि गोमालांनाय गोहोखौ मोनफिननायाव मदद होगोन। नोंथांनि खरसाखौ हमथानानै लाखिनो नाजा आरो जाय नांगौ बेखौल' बाय। नोंथाङा जाय सुबुंफोरजों थायो बिसोर नोंथांजों बांद्राय खुसि नङाबो जानो हागौ। नोंथाङा जेखि खालामा मानो नोंथांनि आंगोनि मुडआ मोजां नङा। बेनिखायनो नोंथांनि मावनायफोराव सांग्रां जा। नोंथांनि गागि आरो लोगोफोरा नोंथांखौ जेसेबांखि थुलुंगा होआ मानो सासे य'गी बायदि मोनसे सिरि गोसोखौ लाखि। नोंथांनि खामानि आरो सोदोबफोराव गोसो हो। मानोना जुदि नोंथाङा माबाफोर गोरोन्थि खालामोब्ला मावख'आरि अनजिमाफोरखौ बुजिनो गोब्राब जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा सोरबा सोमोन्दोआरि एबा सोरबा जुनिया सुबुंनिफ्राय माखासे गोसोआरि नारसिनथाय मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि साख्रि आरो फालांगियाव हेफाजाबनि गेजेरजों जाफुंसार जानो हागोन। राङारि मुलाम्फानि थाखाय मोजां आसा दं आरो मुगैनाय बायदि गाज्रि मोनदांथिफोरखौबो बाङाइ खालामगोन। दिनै नोंथाङा एसे गोसोआरि ब्याम खालामनांगौ जानो हागौ। मोजाङै सानना नायनायनि उनावसो रायज्लाय। नोंथांनि पार्टनारनि दाबिफोरा नारसिनथायनि जाहोन जानो हागौ। गारि सालायनाय समाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। नोंथांनि आखुनि सुबुंफोरजों लोगो जानाया नोंथांनो हरखाब मुलाम्फा लाबोगोन। बेनिखायनो थाबैनो माखासे फालांगियारि बाहागोदारियाव बाहागो लानाया मोजां जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। सिंह राशि। दिनै नोंनि साना सरासनस्रा जागोन। राङारि आयदाफोरखौ सोलोजों सामलायनाया नोंनि थाखाय साबसिन जागोन। नोंनि पार्टनारनि सुबुरुनआ मुलाम्फा गोनां जानो हागौ। फालांगियाव गोदान मावथांखिफोरखौ मावफुंनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा मावख'आव सासे लोगोजों बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ।
नोंथाङा मख'जाथाव राङारि थिरांथाफोरखौ सांग्राङै लानांगौ। बेयो नोंथांखौ गोबां मुलाम्फा होगोन। गावनि बिमा-बिफानि बोर ला आरो बयजोंबो सोमोन्दोआ साबसिन जागोन। एसे नाजानायजों बे साना नोंथांनि जुलि जानाय जिउनि बयनिख्रुइबो जुनिया सानफोरनि गेजेराव मोनसे जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया 3 आरो खाफालगोनां गाबा जादों टमेट' गाब। कन्या राशि, नोंथाङा बुजिनांगोन दि बेयो नोंथांनि गावनि सानथौफोर आरो सानबोलावरिफोरनिफ्राय जोनोम जानाय। गिनाया गोरलैखौ फोजोबस्राङो, बेनिखायनो बेखौ जागायजेननायाव फोजोब, जाहाथे बेयो नोंथांखौ गिख्रंथाव खालामा। साना बारा मुलाम्फा गोनां नङा, बेनिखायनो गावनि पकेटखौ नोजोर हो आरो बांद्राय खर्सा दाखालाम। सानबोलावरिफोरखौ होसोनो नाङा आरो मोगथाङारि जा। गावनि लोगोफोरजों एसे सम हगार, मानोना बेयो नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। रमान्टिक गोसोखांथिफोरा दिनै नोंथांनि सायाव थाबाय थागोन। गोदानै जागायजेननाय मावथांखिफोरा आसा खालामनाय बायदि फिथाय होनाय नङा। माखासेनि थाखाय मोनसे सानस्लाबै दावबायनाया मुखुब आरो नारसिनथाय गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। तुला राशि, दिनै नोंथाङा सानसे एसे लासै आरो उदां मोननो हागौ, जाय नोंथांनि खामानिनि गुनखौबो गोहोम खोख्लैगोन। सहायनाय आरो सांग्रांथिजों खामानि माव। राङारि सामलायनायाव नोंथांनि रोंग'थि आरो मोजां साननायनि थाखाय साबायखर। नोंथाङा गोरलैयैनो नोंथांनि राङारि थांखिफोरखौ मोनफुंनो हागोन। फालांगिनि बिथिङाव मुलाम्फा जागोन। नोंथाङा समाजारि बिथिङाव बाख्नायनाय मोनगोन। रांखौ मोनफिनगोन। नखराव मोनसे रंजालु आबहावाबो थागोन। खामानिनि जायगायाव राङारि मुलाम्फा जागोन। राङारि नोजोरजों दिनैनि खरसाया आयनिख्रुइ बांसिन जागोन। नोंथांनि बिबुंथिखौ नोजोर हो। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय माबाफोर गोथौवै लाया, अब्ला बेयो नांलाय-खमलाय सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। नोंथांनि गोब्राब नाजानायजों नोंथाङा नोंथांनि नखरनि मिजिंफोरखौ आबुं खालामनो हागोन। नोंथाङा मोनसे गोनांथार खामानियाव जाफुंसार जानो हागौ। बे राशिजों सोमोन्दो गोनां फोसावबिजोङाव थाग्राफोरनि थाखाय दिनैनि साना साबसिन जागोन। नोंथांनि बसआ मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनो हागौ। नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोजों नोंथांनि सोमोन्दोआ मोजां जागोन। नोंथाङा जयै बायजोआव थांनो सानथांखि लानो हायो। सानखौ गोसो गुदुं खालामनो थाखाय खाथिनि लोगोफोर आरो नखरजों सम हगार। गोदान बिथांखिफोर जागायजेननो थाखाय दिनैनि साना मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोसोम आरो गोजा गाब। धनु राशि, गावनि आखा-फाखाथिखौ बांहोनो थाखाय गोदान आदबफोरखौ बोजबना ला। नोंथांनि स्टाइल आरो खामानिनि थाखाय गोदान नोजोरआ बैसोर सुबुंफोरनि गोसो जानायखौ बांहोगोन, जाय नोंथांखौ खाथिनिफ्राय नोजोर होयो। बेयो थांखुनि दिहुनथायफोरनिफ्राय गावखौ उदां खालामनायनि गाहाम सम, मानोना उनाव नागारनाया जोबोद गोब्राब जागोन। बेयो नोंनि देहाखौल' खहा खालामाखै नाथाय नोंथांनि गोसोआवबो गोहोम खोख्लैयो। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन आरो हरखाबै मुलाम्फा मोननो हागौ। नखरनि सासे गेदेरनि गाज्रि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ। नोंथाङा अनलायनायनि अराव लासै-लासै नाथाय लासै-लासै खामबाय थागोन। नोंथांनि गोदान मुवाफोरखौ सोलोंनो गोसो जानाया बाख्नायथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। मकर राशि, दिनै नोंथांनि लुबैनाया धोरोमारि सानथौनि फारसे जागोन। नोंथाङा नोंथांनि जेननायनिफ्राय माखासे सोलोंथाय लानांगोन, मानोना दिनै नोंथांनि गोसोनि लुबैनायफोरखौ फोरमायनाया खहा जानो हागौ।
जुदि नोंथाङा जायखिजाया दान्थे-बिदान्थेयाव गोग्लैयो, अब्ला गोब्राब बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव था। साना सरासनस्रा फालांगि फेहेरनाया जागोन। गोब्राब नाजानायनि गोनांथि जागोन। गोदान रादायफोरा मुलाम्फा गोनां जानो हागौ, नाथाय बेफोरो आसा खालामनाय मुलाम्फाखौ होनाय नङा। दिनै मोनसे हानजा महरै खामानि मावनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा मोनसे गोदान साख्रि एबा मावथांखि मोननो हागौ। गावनि जिउ लोगोरिजों खर्साखौ लानानै जेंना जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा बेबादि सुबुंखौ लोगो हमनो हागौ जाय इयुनाव नोंथांखौ गोबां मुलाम्फा होगोन। सुबुंफोरा नोंथांनि सोरजिथायजों गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नोंथांनि खुरमा बाहागिफोरा नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। जुलि जानाय जिउआव थाग्राफोरनि थाखाय थासारिफोरा बांसिन मोजां जागोन। नोंनि पार्टनारआ नोंथांनि मोनदांथिफोरखौ बाख्नायगोन। ओरैबायदि मोनो दि नोंथांनि जुलि जानाय जिउआव गासैबो रंजानायआ गोमालांबाय। रावजोंबो बाथ्रा दान्थेलायनायाव गोग्लैनो नाङा होनना सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मीन राशि, गावनि सावस्रिनि बागै बांद्राय जिंगा दासि। गोसोनि गोजोनआ बेरामनि बयनिख्रुइबो देरसिन मुलि। नोंथांनि थार गोजोरथिया गोरोन्थि साननायखौ दबथायनायाव जाफुंसारगोन। मानसिफ्रा नोंथांनि बावसोमनाय आरो गोब्राब नाजानायखौ नुगोन, आरो बेनि जाहोनाव दिनै नोंथाङा माखासे राङारि मुलाम्फा मोननो हागौ। जोनोम जागोदान गथ'नि गाज्रि सावस्रिया जिंगानि जाहोन जानो हागौ। बे बिथिङाव गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दं। सासे डाक्टारजों मोजाङै सुबुरुन ला, मानोना एसे सांग्रांथि गैयैआबो बेरामखौ गाज्रिसिन खालामनो हागौ। दिनै नोंथाङा गोसोखौ दुखु मोननायनिफ्राय बारग'नो हायो। दिनै नोंथाङा मावख'आव नोंथांनि रागाखौ खोमानो हागौ, बेनिखायनो साखा-फारा जा। हरखाब दावबायनाया नोंथांखौ गुलाय-गुजाय आरो नारसिनथायनि बोलि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।